जाय मानसिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो, बै मानसिया माब्लाबाबो नोंखौ थगाया, फोलाया एबा नोंनि फोथायथिखौ माब्लाबाबो सिफाया। सासे मानसिनाव जेब्लाबो मोनथाम गुनखौ नायनांगौ। बे मोनथाम गुनफोरा जाबाय नोंनो सम होनो हानाय, नोंनो रेसपेक्ट होनो हानाय आरो नोंखौ बुजिनो हानाय। जाय मानसिया नोंनो सम होनो हाया, जाय मानसिया नोंनो रेसपेक्ट होनो हाया, जाय मानसिया नोंखौ बुजिया एबा आन्डारस्टेन्ड खालामा, बैफोरबायदि मानसिजों सोमोन्दो खालामियानो मोजां। मानो होनोब्ला जों जेब्लाबो सेल्फ रेसपेक्टखौ नायनाया मोजां। जाय मानसिया नोंनो बेफोरखौ होनोनो हाया, बै मानसिजों थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन एबा हारसिं थानायानो साबसिन। बेनिखायनो माबा मोनसे सोमोन्दोखौ स्टार्ट खालामनायनि सिगां बै मोनथाम गुनखौ जेब्लाबो नायनांगौ आरो सोमोन्दोखौ जागायनांगौ। बेबायदि गुन गैयि मानसिजों थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन। मानो होनोब्ला नों नोंनि भेलुखौनो खोमानानै लानाय जागोन। बेनिखायनो बै मोनथाम गुन थानाय मानसिजोंसो जेब्लाबो था। आरो जाय मानसिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनगोन, बे मानसिया जेब्लाबो नोंनो रेसपेक्टखौ होखागोन, समखौ होखागोन आरो नोंखौ बुजिखागोन। आरो जाय मानसिया बेखिनि गुना गैया, बै मानसिया नोंखौ जेब्लाबो थगायनायनि चान्सआव थाबाय थागोन। गोजोन्थों।